क'क्राझार आलदा माबा चिरां आलदा बेबायदि दाफै आं बिपिएफनिबो नङा इउपिपिएल जोंबो नङा दायो आं गेजेरनि जाना दङ आरो गेजेरनि जायोब्ला गेजेराव थानायनि एकमात्र खारना जाहैबाय दिनै जोंनि आफादा खावनै जाना थाबाय बिपिएफआव थाबाय इउपिपिएलआवबो थाबाय जोंनि समस्याखौ सोर नायबावगोन सरकारा सोरबा धीरेन ग्रुप सोरबा मा होनो एस ग्रुप सोरबा आर ग्रुप सोरबा पि ग्रुप बेखौ मिथिया एनडिएफबि एको নাই एको गुरुत्व নাই मा थांदा एफाले कि आरामत फेक्सनफ्रा सोरबा बिपिएफखौ सापर्ट खालामना थाबाय आरो माखासे फेक्सना दिनै इउपिपिएलखौ सापर्ट खालामना थाबाय दा बेफोर बाथ्राखौ साननो मावनो रावहाबो सम गैलिया मिथारियानो जोंनि क'र्डिनेसन कमिटि दाफुंनायाव गोबां बेले बेजेखौ लाबोबाय बिथाङानो जेबो इन्टारेस्ट होआसै जेबो रेसपन्स होआसै जायनि खारनाव लामा मोनैनि थाखाय जोङो बिपिएफजों गोरोबनानै जों खामानिखौ मावनो गोनां जाहैदों बे मोनसे बाथ्रा फैदों दा अब्लाबो आं सिन्था खालामदों दिनै जोङो अकल दैमु एनजिअजों थाङोबाल' जानाय नङा दिनै सुक्तियाव बिथांमोननि आफादगिरिफ्रा सिगनेटारिस हिसाबै जितु रिकगनाइज होजाबाय बिथांमोननि दोलोआवबो दिनै आफादनि केडारफोर दङ नङा होमबा बिथांमोननि दोलोआवबो गोबां आफाद दं दिनै सुक्ति जाखानाय उनाव जोङो मास मोनसेनि उनाव आफादखौ डिसबेन्ड खालामबाय हाथियार साथियार गासिबो गथायखांबाय बिनि उनाव दिनै एनडिएफबि होननाय बुस्थुआनो गैला नाथाय जों दिनै एक्स एनडिएफबि हिसाबै दङ दा बे हिसाबै जोङो जोंनि आफादनि जितु मोननो गोनां प्राप्य सरकारनिफ्राय जि सुबिदा जोंनो होदों बे सुबिदाखौ मोननो थाङोब्ला अनलि एनडिएफबि प्रग्रेसिभलि जानानै आवगायोब्लाल' जानाय नङा सरकारजों बिथांमोनाबो दिनै रिकगनाइज होजादों मोनसे फेक्सन हिसाबै बिथांमोननि आन्डारावबो दिनै गोबां केडारफ्रा दङ दिनै बिथांमोनाबो एनडिएफबिनि प्रिन्सिपालखौ बिथा खालामनानै बर' हारिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइसनि गेजेरजों बिथांमोना मावबोगासिनो दङ बिथांमोनखौबो जों दिनै सनमान होनो रोंनांगोन अकल दिनै एनडिएफबि प्रग्रेसिभजोंल' दिनै सुक्तिया जाना फैयाखै आरो एनडिएफबिनि प्रग्रेसिभनि केडारफोरखौल' लानानै दिनैहाय एनडिएफबिनि प्रिन्सिपाला दिनै जाना थायाखै दिनै मोनफ्रोमबो दिनै थांनाय समफ्राव माबा माबि बारहावानि गेजेरजों फेक्सना जाना फैबाय बेखौ जों दिनै लाबोबाय थानो हालिया एग्रिमेन्ट जाखानाय उनाव जों मोनब्रै फेक्सननि जेसेबां सोद्रोमाफोर दं गासैबो एनडिएफबि बेनिखायनो जों एनडिएफबि हिसाबैनो जों दिनै आवगायनांगोन दिनै सरकारा सोरबा धीरेन ग्रुप सोरबा मा होनो एस ग्रुप सोरबा आर ग्रुप सोरबा पि ग्रुप बेखौ मिथिया एनडिएफबि बेनिखायनो जोङो गासैबो एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ जों सनमान होनो रोंनांगोन आरो सरकारनिफ्राय जि सुबिदा खाबु फैगासिनो दं बेखौ जों ज' जानानैनो जों लाबोनांगोन आरो बे खामानिखौ मावनो जों ज'यैनो आवगायनांगोन आं बेबायदि उद्देश्य थांखि लानानैसो आं बिथांमोननि गेजेराव हाबफैदों क'क्राझार आलदा माबा चिरां आलदा बेबायदि दाफै जेनेबा रन्जन दैमारि बिथांनि ग्रुप जेनेबा मार्टियासखौ उमुगा आलदा बै नंगौ नङा कनफिउस जायोना बे जिनिसा जेनेबा आं मोनसे ग्रुप जाबाय आंनि ग्रुपखौ आंनि ग्रुपनि बेसेबां केडारफोर दं आङो दायथ' लानो हानांगौ आङो खुनु बेले बेजे जानो मानसिफोरनि लिस्टआ माने एखम्बा ओरै जायो दावखोयो एखम्बा फासयो बिदि जानो नाङा आंनि ग्रुप जाबाय जेनेबा आंनि ग्रुपखौ समस्त जिनिसखौ आं दायथ' लानो हानांगौ जेनेबा सोरनिबा रन्जन बिथांनि ग्रुप जाबाय बे ग्रुपना समस्त केडारफोरनि माबाखौ दायथ' ला लिस्टआ मोजां जायो मार्चास लिस्टआ जेनेबा सावरायग्रा ग्रुप नोंबो मोनसे ग्रुप जाबाय दायथ' लादोंबा नोंनि ग्रुपखौ माने बै लवार लेभेलनि सोद्रोमाफ्राबो मेम'रेन्डाम फैयो गोजौनिफ्रायबो फैयो बबेखौ लानानै खामानि मावनो जाखाङो मार्टियास लिस्टआ थिग खालाम जेनेबा आङो आंनि ग्रुपनि हिसाबै आङो मिथिगौ उमुक मार्टियास बेखौ थिग खालामो जेनेबा रन्जन ग्रुप बियो मिथिगौ रन्जन ग्रुपआ जोंनि ग्रुपआव सोर सोर केडारफोर मार्टियास जाना फैयो आंथ' बैनिखौ लगायखाया बेबो आंनिखौ लगायखाया बिदिसो जानानै दा नङा जेबो नङा मोनसेयानो खिन्थु नों जेब्ला आंनो फैयो बैसिखौ लेरगाना बे आंजों मिलायखायामोन दे आं बुंबाय अननानै मार्चासआ मार्चास दोनखोमालायनो नाङा सोरनिखौबा होयो सोरनिखौबा बेबायदि दाजा जोंबो जेनेबा दा गभर्नमेन्टआव दं हिसाबै जों मोनसे सुक्ति जादों हिसाबै मोनसे दायथ' दं जोङो बुंखानांगोन जोङो बुंनांगोन बा एप्र'चआ जोंहा खालामबाय थानांगोन नङा होमबा एप्र'चआ जोंहा खालामबाय थानांगोन मावनो हायो हाया बेसेबां हाया बे आलादा खोथा खिन्थु आङो आसा खालामदों मावनायाथ' जों मावखागोन बेसेबांसिम हायो
ओंखायनो ज' जाफिनदोंब्रा माबादो लिस्टखौ दोनखुमालायनो नाङा आरो माबा बिपिएफआव ओंखारबा माबा रिहाबिलिटेसन मोनगोन होनबानो बे एनडिएफबि नंला जायो बिदिबो जायोना नोंसिना बिपिएफआव ओंखारग्रा एनडिएफबिफोरनो माबाखौ होआखै नामानो गाखाखिलायनो मा जाखो बिदि दाजाथार एकदम दाजा एनडिएफबि राजनिति होननायजों जाला आङो बिजेपिखौ मोजां मोनदों आं जारांनिफ्राय मोनसे बाथ्राया ओंखारदों दैमु नामाकरणजों मोनसे एनजिअ दानानै बेनि गेजेरजों एनडिएफबिनि जेसेबां केडार्सफोर दङ जेसेबां एनडिएफबिखौ सापर्ट खालामग्रा रायजो राजाफोर दङ बिथांमोननि जिथु रिहाबिलिटेसन एक्स ग्रेसिया बेफोरखौ एबा साख्रि बाख्रिनि बाथ्रा बेफोरखौ बुंलांदोंमोन मावना होजोबगोन होननानै बिथांनि खुगानिफ्राय ओंखारदों बेखौ आं एक्जेक्टलि समखौ आं होनो हानाय नंलिया एनडिएफबि पिनिफ्राय बेखौ काउन्सिलाव डिसिसन लानानै अलरेडि लाखाबाय होननानै बुंदों खोथाया सैथो नंगौ दैमुखौ एनजिअ हिसाबै दानानै बेवहाय जोंनि गासैबो केडारफोरखौ इनभल्भ खालामजोबनानै जोंनि जि मोननांगौ सरकारनिफ्राय जि सुक्तियाव लिरखानाय दं बेखौ मोननो थाखाय मावनो थांनाय बे बाथ्राया सैथो नाथाय आं मोनसे खोथाखौ आंनि गोसोआव मोनसे सोंनाय फैदों मानो होननानै बुङोब्ला दैमु बे एनजिअ बे संगठना अनलि एनडिएफबि प्रग्रेसिभजोंल' डिसिसन लाजानाय नाथाय जों नुनो मोन्दों थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामजों जि सुक्ति खालामदोंमोन जि एग्रिमेन्ट खालामदोंमोन बेवहाय एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन बे पिक्सारा ओंखारदों आरो बे मोनब्रै फेक्सना एनडिएफबि हिसाबै सिगनेटारिस हिसाबै सिगनेचार होदों बे एग्रिमेन्टआव दा सरकारनि नोजोराव एनडिएफबिआ अलरेडि मोनब्रै फेक्सनाव जाबाय बे रोखा आरो बिथांमोनखौबो रेकगनाइज होजोब्बाय बिनिखायनोथ' मोनब्रैबो फेक्सननि आफादगिरिफोरनिफ्राय सिगनेचार मोननायनि जायगा एबा खाबुखौ मोननो हादों दा बेखौ नोजोर होयोब्ला आरो बेखौ नोजोर होनानै सुक्ति जाखांनाय उनाव आं दाख्लैबो बे बाथ्राखौ बुंदोंमोन थांनाय 11 फेब्रुवारियाव बे मोनब्रै फेक्सननि गेजेराव मोनसे डिसकासन जादोंमोन आरो डिसकासननि गेजेरजों क'अर्डिनेसन कमिटि दानायनि बे रिजलिउसनाबो पास जाना थादों आरो बे क'अर्डिनेसन कमिटिनि गेजेरजोंनो सरकारा लिरखाना होनाय एग्रिमेन्टआव जि लिरखाना होनाय एनडिएफबिनि सोद्रोमाफोर आरो जेराव सिम्पेटाइजार्स जेराव दफानि 9.2आव लिरखानाय दङ दा बेखौ इमप्लिमेन्टेसन खालामलांगोन एकर्डनि क्लजफोरजों लोगोसे बेफोरखौ मावलांजोबगोन होननानै डिसिसन एबा रायलायनायनि गेजेरजों डिसिसन लाखानाय जादोंमोन दा बेबायदि रायलायखानाय थासेयावबो नाथाय दुखुनांथाव बाथ्रा डियार नाब्ला सारा जेलाव गिदिंफिनलांनो गोनां जाबाय बे गिदिंफिनलांनाय जानांनायनि उनावहाय जोंनि गेजेराव क'अर्डिनेसनखौ लानानै गोबां बेले बेजे जाना फैदोंमोन जि क'अर्डिनेसनखौ दाफामफिननो थाखाय एस ग्रुपनिफ्राय आर ग्रुपनिफ्राय सेनियर टप एबा सेकेन्ड सेनियर टप लिडार हिसाबै गबिन्द बसुमतारी सारनिसिमनो गोबां डिफेन्ड खालामदोंमोन नाथाय बिथाङा मोजां रेसपन्स होयैयाव बिथांमोननि गोसोआव मोनसे दुखु मोननाय बिथांमोना फोरमायदों बे बाथ्राखौ आंबो मिथिगौ दा जिखियानो जाया मानो बे समावनो इलेक्सननि दोहौआ फैबाय इलेक्सना फैनाय लोगो लोगो बेफोर बाथ्राफोरखौ साननो सम गैयै जालांबाय दा ओरैबो जाया माखासे फेक्सनफ्रा सोरबा बिपिएफखौ सापर्ट खालामना थाबाय आरो माखासे फेक्सना दिनै इउपिपिएलखौ सापर्ट खालामना थाबाय दा बेफोर बाथ्राखौ साननो मावनो रावहाबो सम गैलिया एसे क्राइसिसआ फैबाय जोंनि सोद्रोमाफोरनि गेजेराव जि क्राइसिसफ्रा साननो गोनां जाबाय कुइसन जाबाय जोंनि समयसाखौ सोर नायबावगोन इभेन गबिन्द सारनिसिमबो गोबां जोंनि सिनियर लिडारफोर बा केडारफ्रा फन खालामदोंमोन बिथाङा जेबो रेसपन्स होआसै दा बेफोरबायदि उगुल थुगुल बारहावाखौ नोजोर लानानै दिनै सानफामनायनि गेजेरजों क'अर्डिनेसन कमिटिया रिभाइभ जाफिनबाय दा जिखियानो जाया आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों नैबे एनजिअ दा जि दैमुनि बाथ्रा ओंखारदों दा बे अनलि एनडिएफबि प्रग्रेसिभजों डिसिसन लाजानाय दा बेबायदि बेले बेजे क'अर्डिनेसनखौ लानानै बेले बेजे जाबोबाय थानायाव दिनै बे मोनथाम फेक्सना बे दैमु एनजिअखौ बेसेबां सापर्ट खालामगोन एबा एनडिएफबि प्रग्रेसिभआ जि डिसिसन लानानै आवगायदों बेजों बिथांमोना फैगोन ना फैया बे मोनसे गिदिर कुइसन जिहेतु क'अर्डिनेसन कमिटिनि बाथ्राखौ सानखादोंमोन दैमु एनजिअ फर्म खालामनायनि सिगां क'अर्डिनेसन कमिटिनि बाथ्राया ओंखारखादोंमोन दा बेबायदि खालामखांनाय बेबायदि डिसिसन जाखांनायनि उनाव एनडिएफबि प्रग्रेसिभनिफ्राय जि दैमु एनजिअनि जिथु नामाकरण ओंखारगासिनो दङ बेवहाय बिथांमोना बेसेबां सापर्ट होफैगोन बे मोनसे गिदिर कुइसन जादों जायनि कारनावहाय आङो
कोअर्डिनेशन कमिटिखौ रिभाइभ खालामनायनि सिगां आं फेक्सनफोरनि लिडारफोरखौ मोनथाम फेक्सननि लिडारफोरखौ आङो रायलायदोंमोन अफारफोरजों माखासेजों रायलायनायाव जों जहैनो रायलायफिननानै आवगायफिननो हाया नामा दा बे बेलायाव मोनसे कुइसन आंनियाव फैदों दिनै गबिन्द बसुमतारियानो जोंनि कोअर्डिनेशन कमिटि दाफुंनायाव गोबां बेले बेजेखौ लाबोबाय बिथाङानो जेबो इन्टारेस्ट होआसै जेबो रेसपन्स होआसै जायनि खारनाव लामा मोनैनि थाखाय जोङो बिपिएफजों गोरोबनानै जों खामानिखौ मावनो गोनां जाहैदों बे मोनसे बाथ्राया फैदों दा अब्लाबो आं सिन्था खालामदों दिनै जोङो अखल दैमु एनजिअजों थाङोबाल' जानाय नङा दिनै सुक्तियाव बिथांमोननि आफादगिरिफ्रा सिगनेटरिस हिसाबै जितु रिकगनाइज होजाबाय बिथांमोननि दोलोआवबो दिनै आफादनि केडारफोर दङ नङा होमबा बिथांमोननि दोलोआवबो गोबां आफाद दं दिनै सुक्ति जाखानाय उनाव जोङो मास मोनसेनि उनाव आफादखौ डिसबेन्ड खालामबाय हाथियार साथियार गासिबो गथायखांबाय बिनि उनाव दिनै एनडिएफबि होननाय बुस्थुआनो गैला नाथाय जों दिनै एक्स एनडिएफबि हिसाबै दङ दा बे हिसाबै जोङो जोंनि आफादनि जितु मोननो गोनां सरकारनिफ्राय जि सुबिदा जोंनो होदों बे सुबिदाखौ मोननो थाङोब्ला अनलि एनडिएफबि प्रग्रेसिभलि जानानै आवगायोब्लाल' जानाय नङा सरकारजों बिथांमोनाबो दिनै रिकगनाइज होजादों मोनसे फेक्सन हिसाबै बिथांमोननि आन्डारावबो दिनै गोबां केडारफ्रा दङ दिनै बिथांमोनाबो एनडिएफबिनि प्रिन्सिपालखौ बिथा खालामनानै बर' हारिनि थाखाय सुप्रिम सेक्रिफाइसनि गेजेरजों बिथांमोना मावबोगासिनो दङ बिथांमोनखौबो जों दिनै सनमान होनो रोंनांगोन अकल दिनै एनडिएफबि प्रग्रेसिभजोंल' दिनै सुक्तिया जाना फैयाखै आरो एनडिएफबिनि प्रग्रेसिभनि केडारफोरखौल' लानानै दिनैहाय एनडिएफबिनि प्रिन्सिपाला दिनै जाना थायाखै दिनै मोनफ्रोमबो दिनै थांनाय समफ्राव माबा माबि बारहावानि गेजेरजों फेक्सना जाना फैबाय बेखौ जों दिनै लाबोबाय थानो हालिया एग्रिमेन्ट जाखानाय उनाव जों मोनब्रै फेक्सननि जेसेबां सोद्रोमाफोर दं गासैबो एनडिएफबि बेनिखायनो जों एनडिएफबि हिसाबैनो जों दिनै आवगायनांगोन दिनै सरकारा सोरबा धिरेन ग्रुप सोरबा मा होनो एस ग्रुप सोरबा आर ग्रुप सोरबा पि ग्रुप बेखौ मिथिया एनडिएफबि बेनिखायनो जोङो गासैबो एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ जों सनमान होनो रोंनांगोन आरो सरकारनिफ्राय जि सुबिदा खाबु फैगासिनो दं बेखौ जों ज'हैनो ज' जानानैनो जों लाबोनांगोन आरो बे खामानिखौ मावनो जों ज'हैनो आवगायनांगोन आं बेबायदि उद्देश्य थांखि लानानैसो आं बिथांमोननि गेजेराव हाबफैदों आरो हाबनायनि गेजेरजों रायलायनायनि गेजेरजों जों मोनसे डिसिसनखौ लानो हादों दिनै आं हारसिं मेक्सिमामा एक्स एनडिएफबि बे सोदोबखौ दोननांगौ होननानै बुंदों आरो आंबो उनावहाय फोथायनाय फैदों नोंगौ एक्स एनडिएफबि बे वार्डआ थानांगोन नमेनक्लेचारा मा जालाङो बे आलादा बुस्थु बे खामानिया सानसे साननैनि खामानि नङा गोलाव सम लागोन बेखौ फोजोबनो थाखाय गतिके दिनै बिजेपि सरकार दं गाबोन आलादा सरकार फैनोबो हागौ डेम'क्रेसिनि खोथा रावखौबो राव बुंस'नो हाया दा बै गोदान सरकारा फैनानै दैमु मानिफ्राय फैदों जुदि बेहाय सिन गैयाब्ला हयथ' हेंथा फैया नङा फैनो हागौ खामानि मावलांनायाव दा बे हिसाबै मेजरिटिया बारा जानायखाय आंबो बेहाय गनायथि होनो गोनां जाहैदों दा सानजारां बिथाङा जि बुंदों बिथांनि बुंनाय रावाव आं जि नुनो मोनदों बेवहाय गावनि गेजेराव डिभिजन लाबोबाय थानायखौ आं नुनो मोनगासिनो दं आं खावलायदों डिस्ट्राक्टिभ भिउजों थाङालासिनो कनस्ट्राक्टिभ भिउजों थांबाय थानाया मोजां दायो एनडिएफबिनि रुल एन्ड रेगुलेसना सोलिला एनडिएफबिया गैलिया डिसबेन्ड जाबाय हाथियारबो गथायबाय जों दिनै सासे पाब्लिक जाबाय नाथाय थांनाय 34 इयार्सनि नांबोनायनि जितु हिस्ट्रि एबा जारिमिन बियो जोंनियाव दाबो दं जोंखौ दाबो एक्स एनडिएफबि हिसाबै दिनै रायजो राजाफ्रा गनायथि होयो मिथिहोयो आरो बेजों लोगोसे जोङो गावनि सिनायथिखौ होनायजों जों जि सरकारनिफ्राय मोननो गोनां आदाय बेखौ जों आदाय खालामलांबाय थानांगोन बेनिखायनो आं खावलायदों जोंनि गेजेराव बोखावला बोखावलि सोखावला सोखावलि बेबायदि फर्मुलाखौ लाबोआलासिनो जाहाथे ज'है जाहाथे नोंथाङाबो हेल्प खालामो आं बेखौसो आं खावलायनाय थाबाय दिनै सुबिदा बादिनि खोथा बुंदों आंहा बुंनो गोनां गैया आं दाख्लैबो बुंदों दिनै बर'नियाव मेइनलि मोननै पलिटिकेल हान्जाया दिनै सोलिगासिनो दङ मोनसे जाबाय इउपिपिएल मोनसेया जाबाय बिपिएफ टाइम एन्ड सिटुएसनखौ नोजोर लानानै जोंनि मावथि लोगोफ्रा मोननै थुब्ला गावबाय डेम'क्रेसियाव बयहाबो राइट दङ जाय जेखौ मोजां मोनो बिथिं थांगोन मावगोन नाथाय आंनि सिन्था धाराया दिनै अबेबा मोनसे पार्टिकुलार पलिटिकेल हान्जाजों थानानै सिथाबनानै आंहा इच्छा नङा मावनो इच्छा नङा आङो एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनि जितु समयसा बेखौ लानानैसो आं दिनै आवगायबोदों एनडिएफबिखौ थांनाय 34 इयार्सआव रायजो राजाफ्रा मदद हेफाजाब होनायजों लोगोसे जेरैबायदि दुखु खस्थ' मोनबोबाय बिथांमोननि थाखानाय सुबिदाखौ बिथा खालामनानैसो आं मावनो आवगायबोदों सुबिदा बादिया नोंथाङाबो दिनै बेबायदि खामानिखौ मावनोब्ला नोंथाङा केन्डिडेट
एबा इलेक्सननिफ्राय गोजानाव थानो हानांगौमोन दिनै इलेक्सननि सासे केन्डिडेट जाहैनायाबोथ' सुबिदा बायदि होनना बुंनांगोन अबेबा मोनसे पार्टियाव थानानै मावनायावथ' सुबिदा बायदि होनांगोन नोंहाबो खालामगासिनो दङ दिनै आंखौ बुंदों बे मिनिंलेस रुजुग्रायाबो बुंदों दिनैहाय धनस्री समस्थियाव बेखौ मिथिखायो माबायदि मानसि होननानै दिनै रुजुग्रा मोसाहारिनि जिथु ब्रिफिं बा जि मिडियानि गेजेरजों बुंदों दिनै धनस्री समस्थिनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा आंनाव फन हरदों बिथाङा नोंनि एगेन्स्टआव जि खोथा बुंदों देरहानांगौब्लाबो बिनि थाखाय जेनसिगोन होननानै नोंथांनि जि खामानि मावनाय जि स्टेप लानानै आवगायदों बेखौ रावबो गाज्रि बुंनो हाया बिथांमोनासो दिनै सुबिदा वान साइड अबेबा मोनसे पार्टिनि टिकेट लानानै दिनै केन्डिडेट जानानै इलेक्सन गेलेगासिनो दं आंहा बुंनांगौ गैया इउपिपिएलआव टिकेट लानानै गेलेदों ना बिपिआव टिकेट लानानै गेलेदों गेलेबानो जाबाय देरहाबानो जाबाय नाथाय जुदि देरहानोब्ला माखासे बाथ्राफोरखौ बुङिया मोजां पलिटिसियाननि केरेक्टारा बिदि जानो नाङा माब्रैब्ला देरहागोन दिनै बेबायदि सिन्था खालामनानै आवगायनाया मोजां आं खावलायदों जाहाथे नोंथांमोना जोंनि गेजेराव आरोबाव डिभिजनखौ एबा आरो सोखावनायखौ लाबोनाङा गोबां रायजो राजानिफ्राय जों फिडबेक फैदों दिनै ज' जानानै मावनांगौ एबा एनडिएफबिफ्रा ज' जानांगौ जिहेतु बे बिटिआर एग्रिमेन्टआ एनडिएफबिनि गेजेरजोंनो जाना फैनाय सोरबाया बुंनो हागौ बिटिआरनि एग्रिमेन्टनि नामाव सासेबो बर' सुबुङा जिउ होनाखै होननानै बे भुल जादों बेयाव आंबो दुखु मोनदों बेफोर बाथ्रा बुंनायखौ दिनै एनडिएफबिआव गैयाबाबो 2000नि बाराबो दिनैहाय एनडिएफबिनि केडारजों लोगोसे बर' रायजो राजाफ्रा आफादनि प्रिन्सिपालजों थांनानै जिउ बावसोमनो गोनां जाबाय बिटिआर सुक्तियाव बिथांमोननि जिउ बावनायनि सुप्रिम सेक्रिफाइसनि दिनै बिहोमाया दङ दिनै बिथांमोननि सुप्रिम सेक्रिफाइस एबा जिउ बावनायखौ दिनैहाय अपमान होनाय जादों दुखुनांथाव बाथ्रा बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो एनडिएफ रावबो मुंख्लं जानांखाय होननाय लोगो लोगो एनडिएफबिखौ निग्लेक्ट खालामनाय जादों आं खावलायदों जोंनि बर'फोरनि दैदेनगिरि नोंथांमोनखौ जाहाथे बेफोरबायदि वार्डखौ जाहाथे बाहाया गोबां एनडिएफबिनि मावथि लोगोफ्रा दिनै दुखु मोनदों रायजो राजाफ्रा दुखु मोनदों थांनाय 34 इयार्सनि जि दुखु खस्थ' मोननाय बे जारिमिनखौ दिनै गोसोखांदों आरो नंगौबो बेहायसो रियेलिटिया दङ दा जिखियानो जाया मानो आंहा पलिटिकेल आंहा जेबो मटिभ गैया आं बिपिएफनि जानानै आं मावनोबो इच्छा गैया इउपिपिएलनि जानानैबो आं इच्छा गैया आं गेजेराव थानानै एनडिएफबिनि जिथु प्राइभ्य एनडिएफबि हिसाबै जे मोननो गोनां दङ आं सोरनिबा हेल्प लानानैबाबो आं मावलांबाय थागोन आरो आं मावसोनो हायैखौ सोरबा जुदि गोरोङा फैनानै सहाय मदद होनानै बिथाङाबो जुदि मावलांबा आं मस्ट वेलकाम बिनिखाय आं खावलायदों जोंनि मावथि लोगो नोंथांमोनखौ आं दिनै जोंनि गेजेराव फेक्सन वाइसै नङा जों ज'हैनो एज ए एनडिएफबि हिसाबै जों सरकारनिफ्राय मोननो गोनां खामानि सरकार मोननो गोनां जिथु जोंनि मोननो गोनां बेखौ जों आदाय खालामना लानायाव जों ज'सो आवगायलायो दिनै बे खामानिखौ मावनो थांनायाव आगोलनि एनडिएफबिनि रुल मथे बे सोलिला बियो कमप्लिटलि पलिटिकेल दिनै जों स्टेट गभर्नमेन्टखौ नारसिननांगोन एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फैनायखौ जों सेन्ट्रेल गभर्नमेन्टखौ नारसिननांगोन दिनै केस उइथड्रलनि थाखाय कमिटि दानांगौ होननानै स्टेट गभर्नमेन्टआ बुंदों स्टेट गभर्नमेन्ट दानायनि उनावहाय मोनसे कमिटि स्टेट गभर्नमेन्टनि बुंनाय मथे मोनसे कमिटि दानांगोन आरो बे कमिटिया केबिनेटआव मोनसे पिपि पाब्लिक प्रसिकिउटर होनना बुङो जायखौ बेखौ एपइन्टमेन्ट होगोन होननानै बुंदों आरो बे कमप्लिटलि पलिटिकेल दिनै स्टेट गभर्नमेन्टखौनो नारसिनाबा रायलायहैयाबा बे खामानिया जाना फैया एबा दिनै एक्स ग्रेसियानि बाथ्रा बुंदों एक्स ग्रेसियाखौ जुदि मोननोबा जायफ्रा जोंनि मुंख्लफोर जालांबाय बेफोरखौ मोननोब्ला दिनै बाजेटआव पास जानांगोन सरकारनि थाखाखौ जों ओरैनो मोना जों सुक्तियाव लिरनानै दोनदोंब्लाबो सरकारा जोंनो होगोन जोंनि केसखौ उइथड्र खालामगोन बे नङा माब्लाबाबो बे जाया गासैबो पलिटिकेल आरो बेखौ जों अफिसियेल जाना थांनांगोन अफिसियेलसो मावनांगोन आगोलनि जोंनि आफादनि सिस्टेम बायदि थाङोब्ला बा जों दिनै न'आव थानानै बेखौ जोंखौ सरकारा होखागोन बेखौ जों नेना थाबाय थायोब्ला खिन्थु जों गल जागोन बेनिखायनो बेफोरबायदि खामानि मावनो थांनायाव जों दिनै सरकारनि मानसिखौ लोगो हमहैनो गोनां जायो सोरबा मन्थ्रिखौ सोरबा अफिसारखौ जों दिनै लोगो हमना रायलायहैनो गोनां जाहैदों बेबायदि खामानि मावनो थांनायावनो जुदि अबेबा मोनसे पार्टिजों गोरोबनानै थांबाय मावहैबाय बे बुंनायाथ' मिनिंलेस नोंगौ दिनै बिपिएफनिफ्राय टिकेट लानानै मा होनो बिस सुंथाग्रा आरो सावरायग्रा बिथाङा इलेक्सनाव केन्डिडेट जाना फैबाय बेखौ आंबो मिथिगौ नाथाय बिथांमोनाबोथ' मोनसे समाव एनडिएफबिनिनो सासे लिडारमोन एनडिएफबिआ डिसबेन्ड जानायनि सिगां बिथांमोनाबो सासे लिडार बिथांमोनाबो बिटिआरनि जिथु एग्रिमेन्ट बेहाय सिगनेटरिस कअर्डिनेसन कमिटियाव बिथांखौ प्रेसिडेन्ट होनायनि एकमात्र कारना जाबाय जोंनो सासे सिगनेटरिस नांगौ दिनै धीरेन बर' एबा बिस सुंथाग्राया आफादनि सासे सेनियर मोस्ट लिडार पार्टिया जिखियानो जाया दिनै गबिन्द साराबो इउपिपिएलआव टिकेट लानानै दं सानजाराङाबो इउपिपिएलआव टिकेट लानानै दं सोरबा रुजुआबो इउपिपिएलआव टिकेट लानानै दं दिनै सुंथाग्रायाबो दिनैहाय बिपिएफआव टिकेट लानानै गेलेदों सोरबा सावरायग्रायाबो गेलेदों गासैबो पलिटिकेल हान्जायाव हाबना थाहैखाजोब्बाय सोरखौ जोङो प्रेस सोरखौ नन प्रेस होननानै सोरखौ जों बुंबावनो दालाय गासैबो एखे आरो बिथाङा सासे सिगनेटरिस हिसाबै एक्स एनडिएफबि हिसाबै बिबान दायित्वखौ होनाय जाबाय
आंबो एसे सानदोंमोन खोथाखौ नाथाय उनाव आं सानफिनबाय जेबो सासे जितु सिगनेटरि जोंनो नांगौ सिनियर मोस्ट लिडारमोन गतिके बे थानायाव आं गोरोन्थि जालांनाय नङा नामा इलेक्सना दिनै दं गाबोन गैया सरकारा दिनै दं गाबोन गैया नाथाय जोंनि बे खामानियाथ' सानसे सानसे जोबनाय नङा गोलाव सम मावलांनांगोन आहा बुंनांगौ गैया जुदि बिस सुंथाग्रानि जायगायाव सोरबाया आफादगिरि बिबान लानानै मावलाङा बस वेलकाम आहा बाय जेबो बुंनांगौ गैया मथा मथि खामानियाल'सो जानांगौ मोजां मावनांगौ आरो बे इस्युखौ लानानै सोरबा पलिटिकेलाइज जुदि खालामहैनो सानोब्ला बेफोर रायजो राजाफ्रानोथ' दं बा जोंबो दङ जों माबायदि लामाजों खिन्थु जोंनि गेजेराव बेबायदि डिभिजन मेन्टेलिटिजों आवगायलांबाय थायोब्ला हयथ' गोरोन्थि लामा हयथ' भुल लामाजों हयथ' थांबाय थानोबो हागौ गिदिर बाथ्रा नङा जोंनि गेजेराव जों डिभिजन बाथ्राखौ बुंबाय थायोब्ला नाथाय जुदि इउनिटिनि गेजेरजों मावलांलायोब्ला बे प्रभाबा जोंनियाव जेबो जाफैनाय नङा जेबो गोलैफैनाय नङा आङो कर्डिनेसनाव जा गबिन्द बसुमतारी आरो सानजारां बिथांमोना गैया थिग आसे नंगौ नाथाय बिनि सिगां दहाय बुंदोंमोन जोंनि एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरिफ्रा मावथिफ्रा बिथांखौ खबर लाबाय थादोंमोन मा जाबावनांगौ नाथाय बेबायदि खबर लासेयावबो जेबो इनिसियेटिभ लायाखिसै इनिसियेटिभ लायैखाय जेबो रेसपन्स गैयैखाय जों माखासे जोंनि दैदेनगिरि सेंग्राफोरजों जों रायलायबाय आरो रायलायनायनि एकमात्र खारना जाहैबाय बे दानब्रै दानबायाव जोंनि गेजेराव जिबायदि मोनसे क्राइसिस फैबाय जिबायदि जेंना फैबाय फारसेथिं आरो आसाम सरकारनि टार्माबो बारा गोबाव गैलिया बोसोरसेयानो गैलिया दिनै बिटिसिनि इलेक्सनावबो माला जागोन माला जाया सोर सरकार दागोन सोर सरकार दाया बेनि जेबो गेरेन्थि गैलिया बेबायदि समावहाय जों जुदि इनिसियेटिभ लानानै आवगायलायाब्ला खिन्थु जों बिपदआव गोलैनो हागौ जिहेतु आसाम सरकारावबो बिजेपिखौ फैगोन होननानै जों 100% जों आसा खालामनो हाया डेम'क्रेसिसो बेबा सोर फैनो हागौ दिनैनि सरकारा सुक्तियाव इनभल्भ दङ गाबोन जुदि बेलेग सरकारा फैयोब्ला जुदि बे समाव जुदि जोङो बुंखाना दोनाब्ला सरकारनि गेजेराव माबा मोनसे जुदि नारसिननाय प्रेसार माबा मोनसे रिजलिउसन लाहोनानै दोनहोखायाब्ला अब्ला बुंगोन नोंथांमोननि इस्युआ जोंनियाव जेबोआनो गैया जेबो रिटेन बा जेबो रेकर्डआनो गैया जों माबोरै मावगोन जों बे बाथ्राखौ सिन्था खालामनानै जों आवगायबोनो गोनां जादों बिथांनिफ्राय जेबो रेसपन्स मोनैयाव आरो दाबो जों बिथांखौ लोगो हमनो इस्सा बिथांजों जों जगाजग लाबाय थादों हयथ' बिथाङा हयथ' सम मोजां होनो हायाखैदां बेखौ आं सानना लादों बिथाङा नाथाय दुखुनांथाव जों दिनै बिथांनिफ्राय मोजां रेसपन्सखौ जों दिनैसिम मोनाखै जुदि जोङो एनडिएफबिनि सार्थनि थाखाय इउनिटिनि सार्थनि थाखाय जों बिथांखौबो जों लोगो हमगोन गबिन्द सार बिथांखौ जों लोगो हमखागोन बिथाङा जुदि सम होयोब्ला आं रिकुवेस्ट जाहाथे नोंथाङा एनडिएफबिनि सार्थनि थाखाय जाहाथे जोंनोबो टाइम हो राजखान्थि गोहोनि मदद नांगोन नामा इमप्लिमेन्टेसन खालामनो थाखाय इमप्लिमेन्टेसनाव राजखान्थिनि दायो बे बुस्थुआ जेबो मददनि गोनांथि गैया दासान्दि जि बुस्थुखौ जों खामानि मावबाय थादों जेबो गोनांथि गैया बे लोब्बा गैया जोंनि रिहाबिलिटेसन जोंनि एक्स ग्रेसिया स्किल डेभेलपमेन्टनि खामानि केस उइथड्रल बेखौ मावनायाव राजखान्थिनि गोहोनि गोनांथि गैया आं जि नुदों आं दा जि मुभ खालामनो आन्दाज खालामनो हादों जिहेतु चिफ मिनिस्टारा मोनसे खोथा बुंदोंमोन आं दाख्लैबो बुंदों जोंनिसिम बे खबरा दासिमबो फैयाखै माब्लाबानो जों मावो जोंथ' एनि टाइम रेडि बे खामानिखौ मावनो बिथां खुगानिफ्रायनो ओंखारदों बियो दिनै नोंथांमोना जोंनो दिनैसो खबर होबाय मोजां जादों जोंथ' एनि टाइम रेडि बेखौ नायोब्लाथ' खुनु राजखान्थिजों जेबो लोब्बा गैया बियो जों इसा मथे एनि टाइम जों मावलांनो हायो आरो खामानियाबो जथेस्थ' आवगायबाय आसाम सरकारा बुंनाय बादिब्ला मावलांनाय बादिब्ला दायो जथेस्थ' आवगायबाय दिनै 19 तारिखआव बिथांमोनहा 6टा 7टासो डिपार्टमेन्ट लानानै ज' अफिसारफ्रा फैगोन बेलेग बेलेग मिनिस्टारफोरनि अफिसार फैनानै ज' रायलायनाय खोथा थारमाने स्किल डेभेलपमेन्टनि बाथ्राखौ लानानै दिनै सासे मन्थ्रिनि डिपार्टमेन्टनिफ्राय एसेबां हाजार हाजार सेंग्राफोरखौ दिनै कभार खालामजोबनो हानाय नङा बिनिखायनो 6जन 7जन मन्थ्रिनि डिपार्टमेन्टखौ लिंहरनाय खोथा ज' रायलायलायनानै गासैबो भाग लालायनानै सोर बेसेबां होलायनो हायो बेबायदि खोथाखौ जोंनो इनफरमेसन होदों आरो 19 तारिखआव बेखौ लानानै रायलायगोन आं दाख्लैबो बुंदोंमोन लिस्ट बिथांमोना बिबाय सरकारनिफ्राय बिबाय आरो बे लिरखौ बिसोरो माबा खालामनानै स्क्रिनिं खालामनानै थिक खालामनानै बिसोरो स्किल डेभेलपनि थाखाय राननानै होगोन आरो बिनि एगेन्स्टआव बेसेबां होयो होआ बिथांमोननि खोथासै बे खोथाखौ बुंदों आच्चा सार जोबथारनायाव फैबाय थानाय बिटिसिआव सोरनि सरकारखौ फैजानायखौ लुगैयो सार आङो बुंबोगासिनो दङ आं बिपिएफनिबो नङा इउपिपिएलजोंबो नङा दायो आं गेजेरनि जाना दङ आरो गेजेरनि जायोब्ला गेजेराव थानायनि एकमात्र खारना जाहैबाय दिनै जोंनि आफादा खावनै जाना थाबाय बिपिएफआव थाबाय इउपिपिएलआवबो थाबाय आरो बेखौ ज' खालामफिनोब्ला आं गेजेर बे पार्टखौ आं लानांगोन बेनिखाय डेम'क्रेसियाव आं रावखौबो बुंस'नो हाया सोर सरकार फैगोन सोर सरकार फैया आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसन माखासे दफाफोर दङ आं बेखौ बुंबाय थादों बेखौ आं आखाइ होआ बेखौ मावनो हानाय हाखमथाबो गैया आं दाख्लैबो बुंदों बेखौ सिगनेटारिसफोर दङ बर'फोरनि स्टेक हल्डार्स अर्गेनाइजेसननि बाथ्रा दङ बर' इन्टेलेक्सुयेलफोरनि बाथ्रा दङ बर' रायजो राजानि बाथ्रा दं बिराद गिदिर बे खामानिया आं बेखौ आखाइ होआ मथा मथि आं जिखि सरकार फैया मानो थांनाय बिटिआर सुक्तियाव जि लिरना गालांबाय दफाफोर बे मथे जाहाथे इमप्लिमेन्टेसनखौ जिखि सरकार फैया मानो मावलाङो आं बेखौ खावलायनाय थाबाय
आं आसा थिदों जाय सरकार फैया मानो जाहाथे बेफोर खामानिखौ मावफुंलाङो आरो बर' रायजो राजाफोरनि जेरावहाय थै आरो जिउनि बाथ्राया हाबनानै दङ जाहाथे बिथांमोननि आत्मायाबो गोजोनो रायजो राजाफ्राबो गोजोनो बेखौ आंनि खावलायनाय थाबाय।